गोसोआव एनआरसिनि आबुं फारिलाइ फोसावनाय समाव जानो हाथाव आयेन आब्रुथि थासारि एबा गुबुन गुबुन बिथिङाव सावरायलायनो थाखाय दिनै गुवाहाटीनि खानापारायाव थानाय आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव गृह मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि नुजाथिनायाव मोनसे गोनांथि गोनां आफाद जथुमनाय जागोन। जथुम्मायाव मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय पुलिस मावख'गिरि आरो जिल्ला बेंगिरियाबो नुजाथिगोन। बे जथुम्मायाव एनआरसिनि आबुं फारिलाइ फोसावजाखांनायनि उनाव मुं थिसनजायै सुबुंफोरनि फारसे हादोरसा सोरखारनि फारसेनिफ्राय आयेनारि मददथि होनायजों लोगोसे माखासे गोनांथि गोनां आयदानि सायाव सावरायलायनायनि मिजिं दं। मख'जाथाव दि एनआरसिनि जोबथा फारिलाइयाव मुं थिसनजायै सुबुंफोरनि थाखाय जिल्ला आयेनारि सिबिथाय मावफारिनि जोहै आयेनारि मददथि होनाय जागोन। बेराफारसे एनआरसिनि आबुं फारिलाइ फोसावनाय समाव जाहाथे आयेन आब्रुथि थासारिया थियै थायो बेनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लाफोराव रैखाथि राहाखौ गोख्रों खालामनाय जादों। एनआरसिनि आबुं फारिलाइयाव मुं थिसनजायै सुबुंफोरनि थाखाय गुबुन हादोरारि नायबिजिरनायाव आर'जलाइ होनाय समसिमाखौ 120 सानसिम बांहोनाय जादों होनना मिरु सोरखारा मिथिसारलाइ फोसावदों। एनआरसिनि आबुं फारिलाइयाव मुं थिसनजायै सुबुंफोरा गुबुन हादोरारि नायबिजिरनायाव आर'जलाइ होनानै गावनि मुंखौ थिसननो खाबु मोनगोन। गुबुन हादोरारि नायबिजिरनाया बेबादि आर'जलाइगिरिखौ गुबुन हादोरारि महरै सिनायथि होयोब्ला एनआरसिनि आबुं फारिलाइयाव मुं थिसनजायै बेबादि सुबुंफोरखौ गुबुन हादोरारि हिसाबै सिनायथिनाय जागोन। बे मिथिसारनायनि जोहैनो 2003 मायथाइनि नोगोरारि आयेननि 8थि दफायाव होनाय आगुनि 60 साननि सोलाय 120 सानसिम बांहोनाय जादों। बे खोथाया मख'जादों। गुवाहाटी गोजौसिन बिजिरसालिया संसदनि जायगायारि जौगाथाय फुजिखौ थियै बाहायनाय आरो मावफारि मावफुंनाय बिथिङाव थि खालामनानै होनाय नेमखान्थिफोरखौ साफ्रोमबो संसदफोरा गावबा गावनि बियाबाव मानिना सोलिनो थाखाय हादोरसा सोरखारखौ गोख्रों बिथोन होदों। दिफु संसद बियाबाव संसद जायगायारि जौगाथाय फुजिखौ बाहायनायाव जाख्ल'नाय जादों होनना अजद दैखांना गसर होनाय मोनसे गसरनि राय होनायाव गुवाहाटी गोजौसिन बिजिरसालिनि बिबानाव थानाय गाहाय बिजिरगिरि कुमार गोस्वामी आरो बिजिरगिरि मनीष चौधुरीनि बिजिरनाया बे बिथोनखौ होयो। बिथोनाव बुंबावनाय जादों दि संसदनि जायगायारि जौगाथाय फुजिखौ बाहायनाय बिथिङाव सोरखार आरो जिल्ला बेंगिरिफोरा गासैबो रोखोमनि थि खालामनानै होनाय नेमखान्थिखौ मानिना सोलिनो नांगोन। हादोरसा सोरखारा आसामनि थानाफोरखौ खुदियाफोरनि थाखाय मोजां थासारि खालामनो सानदों। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मैया गुवाहाटीआव इउनिसेफ आरो उत्सा मुंनि खुदियाफोरनि मोनथाय आरो रैखाथिनि फारसे सोमोन्दो गोनां हानजानि मददाव बाहायनो गोनां बे मावफारिखौ हाबाफारिनि गेजेरजों बेखेवना होयो। मख'नो गोनां दि बे मावफारिनि जोहैनो आसाम पुलिसनि मावख'गिरिफोरनि गेजेराव खुदियाफोरनि फारसे लोगोथि आखुथायखौ सरासनस्रा आखुथाय हिसाबै हमना लानाय जादों। बे मावफारिनि गेजेरजोंनो खुदियाफोरनि मोजां थासारिनि थाखाय गुबुन गुबुन खाबुनि राहा खालामना होनायजों लोगोसे पुलिसनि फोरोंथाय, थानाफोराव खुदियानि लोगोथियाव पुलिस कर्नारनि राहा खालामनाय आरो खुदियाफोरनि हेंथायै मावनाय खामानिफोरखौ होबथानायनि थाखाय सांग्रांथि हाबाफारि लानाय जागोन। श्रीकृष्णनि जोनोम सान सिबिथायनि मुङै दिनै आसामाव हादोरसा सोरखारनि गासैबो मावख' आरो सोलोंथाय फसंथानफोरा बन्द थागोन। आगोलाव फोसावजानाय सोरखारि बन्दनि खारिथियाव जन्माष्टमीनि बन्दखौ 24 आगस्टआव थि खालामना फोसावनाय जादोंमोनब्लाबो गोदानै मिथिसारलाइ होनानै 24 आगस्टनि सोलाय दिनैनि सानखौ सोरखारि बन्द हिसाबै फोसावनाय जादों। बेराफारसे दिनै फुंनिफ्रायनो दोरोङारि नेमखान्थि आरो रंजा खुसिनि गेजेरजों जन्माष्टमी उत्सवखौ फालिनो लानायखौ नुनो मोन्दों। मिरुदुलार मावख'आ नागालेन्डनि राजथावनि कहिमायाव मोनसे अख्रां दिङा गाथोन लुफुंनो थाखाय गिबियाव 6,000 कौटि रांनि पुँजी हरनो बिथांखि लादों। डनाल्ड मन्त्रि जितेन्द्र सिंहआ नागालेन्डनि गिबि मन्त्रि नेफ्यू रिअ'नो बे खोथाखौ मोनथिहोदों। मिरु मन्त्रि बिथाङा बुंदों दि कहिमायाव गिबियै सोमखोर गोथां बिरग्रादिङा गाथोन फसंथानाय बिथिङाव मिरु सोरखारा गोसो होदों। आसाम नागालेन्ड सिमायाव आयेन आब्रुथि थासारिखौ मोजाङै लाखिनो थाखाय हादोरसानि सिङाव थानाय शिबसागर जिल्लानि 5 किल'मिटार ओनसोलाव मोनाबिलि आयेन होनाय जादों।